1.5 लाखनि। 1.5 लाखनि, 1.5 लाखनि फिलफिलि हरबावबायनो अननायजों ना, फिसाफोरखौ अननायजों न'बो लुना होबाय, दा फिलफिलि गंसे हरबावबाय नै ना। आवगायबोदो हारिखौ बासायनो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नै प्लास्टिक सास्टिक लाखाबाय लोगोफोर, मानो होनबाथाय आलौखाया दां लोगोफोर। नै बानलु आलौसो होनफ्लांबाय थायो नै आंना लोगोफोर, माबा खुगाया फट फटनो आलौसो होनफ्लांबाय थायो। बानलु खायांदां लोगोफोर, माने अर्डार दङ, माने फुवासे नांगौनो आरो। ओमफ्राय बेखौनो माने फानहरनो होननानै खानो नागिरदों लोगोफोर। जि गोजौ गोजौ जादों नै बानलुआ, आंनिख्रुइ जौसिन जाबाय नै लोगोफोर। ओमफ्राय फिथाइयानो खमथार आरो, अखा गैयैखायसो ना माखायसो फिथाइयानो बिराद खम आरोना। अखाफोर थाबासो माने बिबारफोराबो बारफ्रुबोयोनो, ओमफ्राय लोगोसे सेहेराफोरा मोजां जायो, फिथाइफोराबो एसे मोजां जायो। ओमफ्राय माने अखायानो गैया नालाय लोगोफोर, फिथाइयानो बिराद खमथार आरो। ओमफ्राय अब्लाबो जि थाइसे थाइनै रानाय दङ, बेखौनो माने खानानै फानसाबनोसै आरो। ओइ मा दलथाय, बे थालिरखौ हानाङालै, फिथाइ दङ बै नै, फिथाइ दङना बै नै। थालिरखौ इयाव हाना होबाथाय, इयाव हाना होबा फुरा माबाजोबगोन इयो, बायजोबगोन ना इयो। मा हानाङालै, मा थां गेलेहै थां। ओइ नै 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 नायनाय इनो, ओइ नायनाय बायनोसैयानो नायनाय इनो। हामाना इदि फिथाइ दङ इनो, एसे मोजां फिथाइ थायनायखौ नोङो गुदियाव हाना होबाय थाबा जारलासै मा जागोन आरो बेटाफोरजों। थाङाबा थां, बेटा बेटी थां। थास'खौ हानाङा मानो आरो मा खेला इयो, मा खेला? ए इसोर, नायदो नै लोगोफोर, स्कुल गैयिखायनो माने गरम बन्द'खायनो गेलेनायफोरानो माने एकदम दासान्दि माने लाजाया लाजाया आरो। ओमफ्राय गेलेनो होआबाबो दुस्थ' मावो, ओंखायनो गेलेनोसै आरो, माथो खालामगोन, उफाय गैया। गथ' मानसिनि गेलेनाय होनबाथाय दा बुंसै आरो। फलखौ इदि खालामजोब्बाय नोङो, इदि खालामा, ओंख्रि जानांगौना। आयै आयै, एसे गिदिर फंबायखौ नों बानो हाया मामि, गिलिरथारैनो बाबुआ नोंनिख्रुइसो देरसिन, माथो थिखांनो हाया नोङो, नै गोलैगोन ना खुग्लुबगोन। आयै, बाजाग्रायाबो मोदैजों गुंग्रायजों लिलि लाला, मा जाबावगोन नोंसोरजों, बानो हायाहाय, मा गोलैगोन, बोरैबा गोलैगोन, मा गोलैया नोंसोर, नोंनिख्रुइसो देरसिन माथो बाबुआयनो, इबो गाबफ्लासोदो। आयै आयै, हाया दे, हाया हाया, बानो हाया, गोलैबाय गोलैबाय। ओजोंहाय आरो अमा गन्द्रा दुमहांनायनि लाहार फाहार खालामगासिनो दं आरो लोगोफोर। इनिफ्राय माने दिनैयो अमा गन्द्राखौ दुमहांनो मोननानै बिराद गोसोखौ माने इन्टारेस्ट मोनदों आरो लोगोफोर, मानो होनबा आंना अमाया फिसा जाथारसिगोन। ओमफ्राय माने माथो रोङि जुनाद आरो, माब्ला जाया, मा माब्ला समाव मा जायो हमनानै मोना, गाबोनबो जानो हागौ, सबनियाबो जानो हागौ। ओंखायनो माने दुमनानै दोनखाबाथाय गोसोखौ माने स्रां मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै औवा सवा लाबोनानै साथाम साथाम लोगो नांलायदो, साथाम साथाम लोगो नांलायदो नै लोगोफोर। ओमफ्राय ओइ नै सासे माबायाव सायायाव, ओमफ्राय नै इयावनो दुमगोन लोगोफोर। अमायाबो बै नै आदुगासिनो, अमायाबो उन्दुगासिनो लोगोफोर। जि गरमनि टाबावनो माने थब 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 मावलायदो आरो नै अमायाबो। ओमफ्राय नैयावनो दुमगोन। फै बाबारै फै, सान्दुं गोसायाव नों हमथायलायनांगौ आरो गुमैजों, बाप्रे जेन गावहासो मावदो आरो। ओरै फै फै, ओरै फै, सान्दुं गोसा, ओरै फै। सान्दुङा जिबायसा जादों नुवाखै? उफ, बिराद गरम लोगोफोर। ओमफ्राय साहा फुदुंना होनिसै र' अमा गन्द्रा दुंग्राफोरनो। गाइखेरबो दंखायोमोन नालाय लोगोफोर, दहाय माने आइ बिखुनजो गाइखेर हरखादोंमोन आंनो। बेनिफ्राय बेखौनो माने गथा फुदुंना होनिसै मेथाइजों साहाजों आरामसे। ओमफ्राय बोथोरा जि गरम ना लोगोफोर, बिराद गरम दासान्दि, माने जेबो माने खामानि दामानि मावनाङा, सायावल' जिरायबाय था ओरै होननानै खोन्थादों ना सान्दुङा लोगोफोर, गरमा। ओमफ्राय फुदुंना लाग्रोनोसै। मा मा जादों, मा फिसाजो दंफैयो लोगोफोर, बिराद डिस्टार्ब। नै जावैसो दै लोंग्रोगोन नामा हो? दैखौ लोंथ'लालै। नै सुनित। हेल'। आह। हाथायाबो। मिथाइहाय गुमैनो मिथाइहाय। मिथियाहाय आबा गावहासो सिगां सिगां जादो इयो ओंखाम जाखांनानैनो। आमनो गुमैनो हैगोन ना र' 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 जोंहा अमा फिसा जाबाथाय तुरिं खुला खिथिगोनहाय सनित हा। गोदोनिफोरानोबा मालाय अमा फिसा जाबा बोरमा फिसा जाबा सिदि खुला खोन्थायोमोन। जों खम होसो होसो नायोमोन खिगालालायनाय लोगोफोर। ओइ माबायाव जिगाबाव जनानै गेसाव गेसाव खिफिनानै हरलायनाय आरो उनजा जनायफोरा लोगोफोर। ओमफ्राय माने सोरहाबा मोसौ फिसा जाबा, अमा फिसा जाबा, बोरमा फिसा जाबा, बेनिफ्राय हाबा मरागासफोरावबोथ' बिराद सिदि खुला खिथियोमोन लोगोफोर। ओमफ्राय दानि जुगावथ' सिदि खुला नालगे तुरिं खुलाखौनो नायबावलासोहाय। एभेलेबोल जाबायना आजिखालि, ओंखायनो माने नायनो नागिरला आरोना। गोथाव मा साया गोथाव माइलाय। Lollipop. दा थाथाया सेवजोब्बाय ललिपप जानानै। नोंहालाय गोथाव टेस्टि टेस्टि नर टेस्टिन देहोन टेस्टि नर दे। जों दा दोबाय अमाया मोनखौ आरो। मोनबायबो थायो हो। फाइनालि अमा गन्द्राया ओंखारबाय आरो लोगोफोर स्रायनो। नै बिराद मोजां बानायबाय आरो लोगोफोर। नै दसेनो माने दुमखांलांबाय। साथाम लोगो नांदोंमोन नालाय, ओमफ्राय लोगोसे माने नै माबाया मा होनो प्लास्टिकआ बांद्राय माने गुवार नङा आरो गुसेब सेब। ओमफ्राय अखा बांखाफोर हायोबा माने गिनांगौ दं आरो अमा फिसाया सिगोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय माने प्लास्टिकखौ गोदान लाबोनांगोन। बेखिनिखौनो माने दायो दोनथ'बाय। दाथ' आरो अखा बांखानिबो दिन नङा होनबा नङायानो होननांसिगोन आरो लोगोफोर ना। मेसें बायदि अखा गैया बांखा गैया, माने बेजोंनो सोलिथ'गोन होननाय बायदिसो आरोना। अखाखौ मालाय बबावथो गाख्रावबा मोनबावनो। मेसें बोथोर बायदि स्रां स्रांसो जानो हमगासिनो बोथोराबो। ओमफ्राय जाबाय। ओमफ्राय दायो नैयाव लामा बानायनोसै। लामा बानायबाय दं ओइ जाहा बोराया, बोराया लामा बानायबाय दं। नै दरजा दरबाजा खालामबाय दं। जाखां लोंखां सायायाव दसे जिरायबाय लोगोफोर, जि गरम बोथोरा। ओमफ्राय माने नै लोगोफोर लांदांदां फथायाबो माने फोनबाबो थाया, आथायानो खमथार आरो। मोखां ओरै सुबानो माने एसे बिलिरबानो फथायासो गुगालाङो। ओमफ्राय लांदांदां फथा गैया मा गैया लांदांदां। ओमफ्राय लोगोफोर दासान्दिथ' ससियेल मेडियायाव बिराद नुगासिनो दङ जोङो इउटुबनि बा फेसबुकनि गेजेरजों साबा गथ' गोनां माने हौवासा गथ' हिनजावसा गथ' बेफोरबायसानो साबा गथ'नि न'खर आरोना। बिराद गोरिब गुन्द्रामोन बेसेरा। ओमफ्राय दायो ससियेल मेडियानि गेजेरजों बुहुत मानसियानो इदिनो भाइरेल खालामबाय, शेयार खालामना होबाय। ओमफ्राय बुहुत मानसियानो माने गोसारबाय, नुबाय, बेफोरबायसानो बुहुत मानसिनि हेल्प मोनबाय आरोना बिथांमोना। जियानो जायाथों बुहुत मानसियानो माने हेल्प होनायखौ माने बिराद गोजोननाय मोनदों गोसोखौ। थानाय मोनबा निस्सय जोंबो माबा मोनसे हेल्प खालामनो हागौमोन आरो। दा जोंनाबो इउटुब चेनेलफोराबो बांद्राय माने देराखै, लोगोसे माने डलार सलार खामायनो हानायनि लामायाव फैयाखै। लोगोसे जोंनाबो बेनो ओंखायनो माने हेल्प सेल्प खालामनो हाया। अब्लाबो जा एसे मालायफोरानो खालामदो, बिसोरनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय thank you जासिहरबाय आरो आंनिफ्रायबो लोगोफोर। इनिफ्राय लोगोसे माने दंखल संखलबो बानायना होदों होननानै मिथिनो मोन्दों। लोगोसे न' आगोलावथ' ओरैनो दख'ना सख'ना ओरैहाय एरियाखौ माने न'नि एरियाखौ सोंथेजोबनानै दोननायमोन आरो। ओमफ्राय दायो मा होनो थिं सिं दोथाबनानै होबाय। ओमफ्राय लोगोसे हौवानो सलायनानै जानो थाखाय थांनानै थानो थाखाय फिरफिलि गंसे बायनानै हरदोंनो। मा होनो एलजे माबानिफ्राय कन्ट्राक्टनिफ्राय लोगोफोर। ओमफ्राय जियानो जायाथों माने बिराद जोंनि बर' हारियाबो गावजों गाव बिराद अनलायनाय दङ सिं सिं, माने बिराद मोजां। दायो ससियेल मेडियायाव नुनानै बेफोरबायसा बयबो एसे एनै हेल्प खालामहैनायखौ आं बिराद गोजोननाय मोनदों। लोगोसे माने आरो बेखौनो आसा खालामो जाहाथे मोजाङै मोजां संसार जालांनो हायो बयनिबो अननायजोंनो। ससियेल मेडियानि गेजेरजों माने बुहुत मानसियानो अनहरबाय, बे अननायखौ माने गावो मोजाङै मोजां लाखिनो हाथों। इयुनाव माने जौ सेरेब लोङालाबासिनो गथ' गथायखौ माने मोजाङै बिदिनो गेदेर गोलाव खालामलांनो हाथों, बेखौनो आङो गुरैयै खावलायहरबाय। नै लोगोफोर, बिराद गोजोनथाव खौरां। दाख्लैहाय जाय न'खरा न'आ गैयामोन। दा हनै आरो फिलफिलि गांसे माबा गंसे हरबावबाय, फिलफिलि गंसे हरबावबाय अननायजों ना। बे भिडिअ भाइरेल जानानैहाय दायो आरो न'खौ लुना होसै। न'खौ लुना होबाय दा। न'आथ' लुना होजोबखाबाय। गंसे ना गङै? न'आ गंसे ना गङै? न'आ गङै, ओंखाम संग्रा, ओमफ्राय हा थाग्राखौ इन्जुर दुमा होजोब्बाय। ओमफ्राय ओंखाम संग्रा लुना होबावबाय। बा मयनि मयनि लुना होखो गोसोआव दंना मिथियोना मिथिया? अबे अबेनिफ्राय? कलेजनि। कलेजनि। ओमफ्राय बबे कलेजनि खोन्थाना हरदो, माने सोर लुना होदों। बिराद खुसिनि बाथ्रा ना, नोंसोरबो मोनथिनांगोन। जाय मानसिफ्रा लुना हैदों बेखौ धन्यबाद होनो नांगोन। बेंटल कलेजनि। ओमफ्राय सिगांनिया कन्ट्रेक्टार ना बासुगावनि राजु ना मा नाम होनोमोन? औ, कन्ट्रेक्टार, बेखौबो हामबाय होनांगोन नो। माने मा होनबा न' लुना होबाय। ओमफ्राय नै आरो फिलफिलि गंसे। बे फिलफिलिखौ सोर होखो? थुंग्रिमोन। मा? थुंग्रिमोन। थुंग्रिमोन मानिफ्राय? औ, थुंग्रिनो मा नाम थुलाराममोन, थुलाराम। थुलाराममोन। अबेनिफ्राय होदों जेनेबा? मा पार्टिनिफ्राय होदों ना मानिफ्राय? माने बेनि नाम? मा एनडिएफबिफोर, एक्स एनडिएफबिफोर, एक्स एनडिएफबिफोरनिफ्राय आरो फिरफिलि गंसे मोनबावबाय नै ना, मावना जानो थाखाय ना, गारि सालायना जानो थाखाय ना। आरो हरबावबाय नै। बिराद गोजोनथाव खौरां लोगोफोर। गोदान नै श'रुमाव लायदों नामा? खय लाखनि इयो? 1.5 लाखनि, 1.5 लाखनि फिलफिलि हरबावबाय नै अननायजों ना। फिसाफोरखौ अननायजों न'बो लुना होबाय, दा फिलफिलि गंसे हरबावबाय नै ना। मा ए ए डनेटेड बाय नै एलजे कनस्ट्राकसन नै, एलजे कनस्ट्राकसन, डनेटेड बाय एलजे कनस्ट्राकसन हरबावबाय नै। बिराद गोजोनथाव खौरां आरो ना। फिलफिलि गारि हरबावबाय दा ने। मावनानै जादो एबाराव दे। औ, लोंखालाय दा, दा लोंथ'सै दे। मोजां नुबाय ना नै जौ नागारनानैहाय। लोंखालाय दा, खोन्थानांगोन मानसिफोरनि सिगाङाव, मानसिफ्रा सोंहरबाय थायोना। जौ लोंनो नाङा दे, गथ'फोरखौ मोजां नायबानो जाबाय। आरो बिराद खुसिनि बाथ्रा लोगोफोर।